दासिमबो हिनजाव मोनाखै आरोना सोरनोबा नांगौबा लाफैदो सोरबा फिसा खारजानायफोर दंबा बालन्दा बालन्दाफोरनि खिरा एसे दस्रा जाखायोलै औ आच्छा जों दिनैहाय खांख्राइ जावनो फैदों खांख्राइ खुसिया मा मोनो बेखौ जावनो फैदों आरोना ओमफ्राय खांख्राइनिफ्राय लानानै गासिखौबो लाजोबगोन जोङो खदाल लादों नायदो मानसिफ्रा नै ओरै सानै दं ओरै थांबाय साब्रैसो थांबायदां बुरुनजोबखागोन आरोना मा मोनो खिखौल' गारो जोङो ओमफ्राय ओरै बिगुरखौ गारा बेगिंबो गारा जेबो गारा हनै सासे नाहरगासिनो दं उरां फारांखा मानसिफ्रा गोदाव सोराव नों फैया हराब्लाबो खावनानै लायगोन आं नों माइया हराब्लाबो गुसुं जावैगोन आं आयु मानसिया बालन्दा बालन्दाफोरनि खिरा एसे दस्रा जाखायोलै औ नै मोनबावलायबाय मासेबाव लांफैद' खदाल बुनाया एसे थारलालै एकबो खामाय गैया आरोना बियो गुदुंखौनो खोमादलाजोबोसो हनै जावनायनिफ्राय जावबाय गुदुंखौनो खोमाबायसो हनै बेलाय मा गुदुं बेबो बेनो नामा ना बेनो थांखो नों गाहायाव सोखा गाहायनो गैला एकदम एकबो खामाय गैया आरोना मानसिया आंबो मोनाखै जालांगौ दाबो फुरलायना दंखायोमोन होनो सिगाङावनो थिखोखाबायमोन थाबायनायखायसो गवायो बोरमाया गरनैयावबो ओरैनो पुस गैबोलायनाय मा होनदों गरनैयावबो ओरैनो हैखामोन ओरै खेबोदो आदाय पुस गैबोलायनाय फालारा मानसिया दावदै गैबोलायबाय अमा सिगाङाव सोफिनलायबावगोन बियो आग्लाजों जासिनो खोमा होनलायनानै दांनो मोना आरो सिगांखौ मोननायालाय मोनबाय आखायानो फुवारनो मोना एकदम खिबो सलिया आरोना बेयो ओरै जरा नै ओरैनो आसि मोनसेल' बिदियावनो दासिमबो हिनजाव मोननो रोङा साला मानसिया 40 बोसोर जाबाय गाइसमोन ओमफ्राय दासिमबो हिनजाव मोनाखै आरोना सोरनोबा नांगौबा लाफैदो सोरबा फिसा खारजानायफोर दंबा फिसाय खारनाय दङबा लांफैदो खदालैल' जावनांगौ होमबानो मोनथारो बेना मावबोबाय बैनिफ्रायनो मोनबायमोन मोननायालाय जेबो खियाव सलिखाया बोरमा बेलाय बेनो गोगोम खस्थ' सिफाय हिनजाव आरोना बैथालि नै बैथालिखौ जाया जोलाखौ जाया जोखौल' जायो आरोना जोलिखौसो जायो माइनो माथो माबा गोनांसो नामा बिदैया सिङाव आसे सिङावसो थायो बसो थायो दा बेयावसो आच्छा होद नों जेबो मिथियालै 40 बोसोर जालायनानै 40 बोसोरनि बोरायनानै थानाय नोंना गाना बेल' फैसै होनदों नामा गोसोआव गाना बेल' आच्छा बेबो फुल गैया आरोना ससेल' कैसा लगा अच्छा लगा डेन्जारलै कैमरामैन जल्दी फोकस करो दाबुआबो जाजागोन माथो ने लाजोबखागोन बिजौआव खेबोलाय आंसो अख्रेबजोबगोन दा दे बिजौआव खेबो नायनो ने गोराखा खिन्थु खांख्राया इम्बु नै ओरै हट इथासिन माल ना हनै इसो दैयावल' फैयोरा नों बिगुर आइयो गाइसमोन नै गोगोम गिदिरखा मबाइलावसो फिसा नुदों आच्छा नंगौना माजों मानसिया मासेबो ओंखारलाङो दिनै होजोबलाङासै होननाय जायो खांख्राइ जुब्रै खिथानाय एकदम लाबाय आरो आयु फाग्लासो जानायाव थास माबा मानसिया माबा बेदर गोथां जाना मोनामलायग्रा साइसखा लानायफ्रा जुब्रै सिथाय लाबाय आयु थास
गैला दा मोनगोन बिसिना दे दा जमा खालामो थोस। दे दरसे उम दरनै दरथाम गैनो बरिया मोनलायदों दरब्रै नुबाय जाग्रा बियो मानसिया सयथा जाबाय नुबाय ओरैबायदि रायखसखा नामा बेना हिमब्र मोनो नामाना बर'फोरनि नङा बेनो फाग्लासो मानसिया बर' नंखाया बर' नंखाया आफ्रिका ससेसो इयो गोगोद फाग्ला जानायावबो गोगोद फाग्ला जोंनि बागान बिसिबां ओंखारो बेदरा बेखौ सानलायखाबाय एकदम मानसिया फाग्लासो सासेया ओमफ्राय नै जोंना जाखुग्राया खांख्राइ फिसाब्लाबो गारा बियो फाग्लासो जाग्रा नुखायो दा मानसिखौलाय गोथाङैनो बेखौ लानो नोङो बायनो हाबा मा बे गस्लाखौ लंपेन्ट राफा फसायदोंमोन आं सासे सावथाल माबाखौ सावथाल सिख्लाखौ नायनि ओमफ्राय बेसेबां जाखोनायनि बुस्थुआ नैनि रानोबालाय रानदो जोंनिखौ लांफादो रा नोङो सानै साथाम जाबायमोन ना खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया